खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मरिगावआव सानै गान्जा फालांगिरि हमदों। खेत्रियाव नोगोद 30 लाख रां लटारि टिकेटजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों। आसामा DNA टेस्टनि थाखाय गान्दा गंफोरखौ वाइल्ड लाइफ इन्स्टिट्यूट अफ इन्डियायाव दैथायहरदों। एक्साइज बिफाना शिबसागराव आयेन बेरेखा 3400 लिटार जौ सिज खालामदों। CRPआ गुवाहाटी स्टेशनाव गंथाम पिस्तल हमदों। गवालपारानि फाइखानाव 1038 बिगा हायाव एभेक्सन। फाइखान एभेक्सन थावनियाव बुलडोजारनि सोदोबखौ सहायनो हायैयाव सासे सुबुङा जिउ गोमादों, सासे गावखौनो फोथैनो नाजायो। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मरिगाव जिल्लानि भेलुगुरि पुलिसनि हेफाजाबाव मरिगाव पुलिसनि दैदेननायाव सानै गान्जा जगायग्राखौ खानाय जादों। पुलिसा शुक्रबारखालि हराव उलुबारि तिनिआलिनिफ्राय बै सानै गान्जा जगायग्राखौ हमनो हायो। सानै गान्जा जगायग्राखौ मैराबारिनि रबुल इस्लाम आरो लाहौरी कटानिनि सुभाष दास होननानै सिनायथिनो हानाय जादों। रिपर्ट बायदिब्ला पुलिसा सानै गान्जा जगायग्रानिफ्राय 5.75 किल'ग्राम गान्जा, गंनै मबाइल फन आरो AS13A4991 नाम्बारनि गंसे बाजाज डिस्कभार मटर साइकेलखौ जब्द खालामनो हायो। बेनि सायाव बांसिनै मिथिनो थाखाय भेलुगुरि पुलिस बिफाना सरासनस्रा नायबिजिरनायखौ जागायबाय। हमजानाय बै सानै गान्जा फालांगिरिखौ भेलुगुरि पुलिसा गावनि जिम्मायाव लादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। आसाम पुलिसा सनिबारखालि फुङाव खेत्रिनि धबगुरि गामिनि हादरारि राजा लामायाव गंसे सुपार बासनिफ्राय नोगोद 30 लाख रांजों लोगोसे माखासे लटारि टिकेटफोर जब्द खालामदों। बेजों लोगोसेनो पुलिसा सानै सुबुंखौबो हमनो हायो। माखासे बान्डोलनि बै रांफोरखौ थयला एबा बस्ता सिङाव सिखोमानानै लाबोदोंमोन। ER16A8200 नाम्बारनि सुपार बासजों अखम आसामनिफ्राय गुवाहाटी फारसे लाबोनाय जादोंमोन लाख रांखौ। रिपर्ट बायदिब्ला रांनि अनगायैबो पुलिसा गोबां बिबांनि गुटखा आरो लटारि टिकेटफोरखौबो पुलिसा जब्द खालामनो हायो। खेत्रि पुलिसनि मोनसे सरासनस्रा चेकिं खालामनाय समाव जब्द खालामनो हायो 30 लाख रांजों लोगोसे लटारि टिकेटफोरखौ। बबेखानि बास ड्राइभार आरो हेन्डिमेन सानैखौबो पुलिसा सोंनाय फिननायनि थाखाय हमनानै दोननाय जादों आरो दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आसाम सोरखारजों संरैखा खालामजानाय गान्दा गंफोरखौ आथिखालाव जेनेटिक आनजादनि थाखाय देहरादूननि वाइल्ड लाइफ इन्स्टिट्यूट अफ इन्डियायाव दैथायहरनाय जादों। बेयो आसामनि थसे गं गोनां गान्दाफोरनि बिजिरसंनायाव आरो संरैखाथियाव मोनसे मख'जाथाव दावगानाय। मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइनि सेप्तेम्बराव आसाम सोरखारा मैहुर खालामनाय आरो इलिगेल वाइल्ड लाइफ ट्रेडनि हेंथायै मोनसे नेरसोनथि महरै 2479 गान्दा गंफोरखौ सावनानै बयनिबो गोसो बोनो हादोंमोन। बै गान्दा गंफोरा हाग्रा बिफानजों सामलायजानाय गासै 2623 गंफोरनि बाख्रिनि बाहागोमोन। नाथाय माखासे गंफोरखौ फोजोबस्रांनाय जायाखैमोन मानोना बैफोरो सोलिबाय थानाय केसफोरजों सोमोन्दो दङमोन। सावनायनि सिगां थफ्रोम गंनिफ्राय फिसा बाहागोफोरखौ जोबोद सांग्रांथियै संरैखा खालामनाय जादोंमोन आरो गासै रायजोआव रैखाथि गोनां भल्टआव दोननाय जादोंमोन। बे संरैखा खालामनाय थुख्राफोरखौ आथिखालाव बिगियानारि बिजिरसंनायनि थाखाय बाहायनाय जागासिनो दङ। सोलिफु बोसोरनि 3 जुलाइनिफ्राय 8 जुलाइसिम काजिरङा माहारियारि हाग्रामायाव आबुं आनजाद खान्थिनि गिबि खोन्दोआ जादोंमोन। बे खोन्दोआव 2573 संरैखा खालामनाय गंफोरनि सेम्पोल बुथुमनाय जादोंमोन आरो देहरादूननि वाइल्ड लाइफ इन्स्टिट्यूटआव दैथायहरनाय जादोंमोन। गागि हाग्रा मावख'गिरिफोर, बिगियानगिरिफोर, काजिरङानि मावफारियाफोर आरो उदां नोजोर होगिरिफोरजों दाजानाय मोनसे जुनिया हानजाजों नायगिदिंनायाव गासै बिखान्थिया गोख्रों रैखाथिनि सिङाव खुंजादोंमोन।
शिबसागर जिल्लायाव जौनि आयेन बेरेखा जौ दिहुननाय आरो दोनथुमनायनि बेरेखायै गोख्रों सिग्रोमनाय सोलिगासिनो दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला एक्साइज बिफाननि साब इन्सपेक्टरनि नायबिजिरनायाव 11 जुलाइ खालि नाजरा एक्साइज बेंखननि सिङाव थानाय बरबाम, हालवाटिं, लालिम साफुरि, बराहिबारि आरो दान्थि जायगायाव सिग्रोमदोंमोन। बे जाथायाव मावख'गिरिफ्रा आयेन बेरेखा जौ दिहुननो थाखाय बाहायजानाय गंब्रै डिस्टिलेशन मेसिनफोरखौबो जब्द खालामदों आरो फ्राय 3400 लिटारसो फेसेवनाय जौ आरो 35 लिटार न'आव बानायनाय आयेन बेरेखा जौखौ पुलिसआ फोजोबस्रांदोंमोन। उदांस्रि साननि सिगां गभर्नमेन्ट रेलवे पुलिसआ शुक्रबार सानजौफु समाव गुवाहाटी रेलवे स्टेशनाव आयेन बेरेखा गंथाम पिस्तल जब्द खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला रैखाथि बिफाना स्टेशननि भुट अभारब्रिजआव गोख्रोङै सिग्रोमनायनि जाहोनाव सासे सुबुंखौ खादों। हमजानाय दायनिगिरिखौ बिहारनि थागिरि कुन्दन जाधवनि फिसाज्ला गुलु कुमार होननानै सिनायथिदों। सिग्रोमनायनि फिथाइ महरै पुलिसआ गलुनिफ्राय गंथाम 7.65 mm पिस्तलजों लोगोसेनो गंद' मेगजिन जब्द खालामदोंमोन। नायबिजिरनायाव बेफोर हाथियारफोरखौ बिहारनिफ्राय आसामाव लाबोनानै गुबुन मानसिनो गथायनानै हरनो नाजादोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। धुबुरीनि उनाव दिनै गवालपारा जिल्लानि बेन्दोंआव थानाय कृष्णाईनि फाइखान रिजार्व फरेस्ट ओनसोलाव एवेक्सन। गवालपारा जिल्ला खुंथाया दिनै फुंनि 6 रिंगानिफ्रायनो फाइखान रिजार्व फरेस्टआव आयेन बेरेखायै दखल खालामनाय 1038 बिगा हाखौ उदां खालामनायनि थांखियै एवेक्सन खालामदों। फारसेनिफ्राय न' बांफोरखौ बुलडोजार लागायनानै सिफायनानै होनाय जादों। फाइखानाव दिनै फुंनिफ्रायनो एवेक्सन खालामजानाय सुबुंफोरनि गाबनाय, हस्रि खावनाय आरो बे थावनियावनो थानायनि गनायथि होनो थाखाय सोरखारखौ खावलायनाय बायदिखौ नुनो मोननाय जादों। 1080निबो बांसिन नखरा दिनै फाइखान रिजार्व हाग्रा ओनसोलनिफ्राय न' बां सिफायनानै होखारजागोन। 1000निबो बांसिन पुलिस आरो रैखाथि जवानफोरखौ लानानै दिनै फुंनिफ्रायनो फाइखानाव एवेक्सन खालामदों गवालपारा जिल्ला खुंथाया। धुबुरी जिल्लानि बिलासीपारानि एवेक्सन थावनियाव जानाय बायदि आयेन आब्रुथिनि थासारिया जाहाथे फाइखानाव जानो हाया बेनि सायावबो गोख्रों नोजोर होदों जिल्ला खुंथाया। 1000निबो बांसिन पुलिसफोरखौ एवेक्सन थावनियाव थिसननायजों लोगोसेनो आसाम पुलिसनि माखासे ब्लेक कामान्ड'फोरखौबो एवेक्सन खालामनाय थावनियाव थिसननाय जादों। बेनि अनगायैबो एवेक्सन खालामनाय थावनियाव अर खोमोरग्रा बिफाननि गारिखौबो थियारि खालामनानै दोनखादों। ओरैहाय पुलिसनि टीमखौ नुनायनि उनावनो माखासे दखल खालामग्राफोरा गावबा गावनो न' नागारदों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा अननाय गैया, निमाहा गैया नीतिजों रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि हेंथायै एवेक्सन खालामनाया सोलिगासिनो दङ। गवालपारा जिल्लानि फाइखान रिजार्व फरेस्ट ओनसोलाव एवेक्सन खालामनाय थावनियाव दुंहाव थासारि। बुलडोजारनि सोदोबखौ खोनासंनो हायैयाव एबा सहायनो हायैयाव सासे सुबुङा जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। आनारुद्दिन मुंनि सासे बैसोगोरा सुबुङा दिनै फाइखान एवेक्सन थावनियाव बुलडोजारनि सोदोबखौ सहायनो हायैयाव अबथिरायै रुंसारि जायो। गावनि न'खौ सिफायनाय नुनाय लोगो लोगोनो हां सरथेनानै जिउ गोमायो आनारुद्दिना। बबेखानि आनारुद्दिननि जानाजाखौबो पुलिस बिफाना होबथानायनि अजद थिखांदों। रिपर्ट बायदिब्ला जायगानि सुबुंफोरा आनारुद्दिनखौ कृष्णाईनि ईदगाहयाव जानाजा होनो नागिरदोंमोन। नाथाय पुलिस बिफाना ईदगाहयाव जानाजा होहोआखै बुलडोजारनि सोदोबजों जिउ गोमानाय आनारुद्दिनखौ। मानोना ईदगाहखौबो एवेक्सन खालामनाय जागोन। गुबुन फारसे एवेक्सन थावनियाव गुबुन सासे बैसोगोरा सुबुङा गावखौनो फोथैनानै लानो नाजानाय खौरांखौबो मोननो हादों। बुलडोजार सालायनानै न' बां सिफाय जानाय एबा एवेक्सन खालामजानाय सासे सुबुङा गावखौनो फोथैनानै लानो नाजादों होननानै सुलुङाव फोरमायदों। बबेखानि एवेक्सन खालामनाय थावनियाव गावखौनो फोथैनानै लानो नाजानाय सुबुंखौ 60 बोसोर बैसोनि फैजुल हक होननानै सिनायथिनो हादों। गावनि न'आव जिल्ला खुंथायनि बुलडोजार सालायनाय लोगो लोगो फैजुल हकआ गावखौनो फोथैनानै लानो नाजायो। नाथाय साखाथियावनो बेंनानै थानाय पुलिस जवानफोरा फैजुल हकखौ लोगो लोगो बोखाङो आरो एम्बुलेन्सजों देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।